जय मसि होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना अलरेडि एसे इन्ट्र'खौ नुखाबाय, जेरावहाय दैबाना जानायखौ नोंथांमोना नुदों। येस अनजाग्रा नायगिरिफोर, 2026नि 26 आगस्टआव मैया, डेट मिन्स नेपाल हादराव मोनसे गिदिर दैबाना जाबाय, जेरावहाय अखाबो गैया, अखा गैयालाबानो दैबाना जादों। दा गोबां सुबुंफोरा जिउ हगारनो गोनां जाबाय आरो लोगोसे केवल नेपालनि सुबुङाल' थैदों बेयाव, बे नङा, जोंनि भारतनिबो गोबां सुबुंफोर थैदों आरो लोगोसेयैनो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरा बेयाव बेरायनो फैदोंमोन आरो बिथांमोनाबो थैदों। दा अनजाग्रा नायगिरिफोर, बै दैबानाजों लोगोसे बाइबेलनि जि बाथ्राफोर दङ बैयो मा लोब्बा दं, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आङो बेखेवनो थांगासिनो दङ। दा बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि गुबुन फोथायनायनि, गुबुन धोरोमनि जुदि मानसि दङब्ला नोंथाङा हयथ' आंनि बुंनाय बाथ्राखौ एसे आलादायै मोननो हागौ। मानोना आं जि बाथ्राखौ बुंगोन बाइबेलनि बाथ्राखौसो बुंगोन। मानोना बाइबेलनि बाथ्राया गुबुन धोरोमनि बाथ्राफोरजों, गुबुनफोरनि साननाय हनायफोरजों गोबां समावनो खाबजाया। दा बेनिखाय नोंथाङा हयथ' आलादा रोखोमनि मोननो हागौ। दा बेवहाय बेखिनियावनो आं बुंनो नागिरदों, नोंथाङा जुदि सानोब्ला बे भिडिअखौ आं नायालाबानो थानाया मोजां होननानै, अब्लाना नोंथाङा स्किप खालामना थांनो हागौ। आरो नोंथाङा जुदि सानोब्ला आं बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनोबो हागोन एबा सोलोंनो हागौ होननानै नोंथाङा सानदोंब्ला नोंथाङा नायलांबाय थागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि जि दुखुनांथावना रादाब नोंथांमोननो लानानै फैदों, नेपालाव जि जानाय दैबाना, बै दैबानानि भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनानै होनो हास्थायबाय। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव इसोरनि बोसोन, बै गोथार बाइबेला बे बिसयाव मा बुंदों आरो माब्ला बुंनानै दिनदोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो नायगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय आरो भिडिअ क्लिपखौ नुनायनि गेजेरजों हयथ' नोंथांनि गोसोआव दुखुआ बेरखांदों एबा गोसोआव, नोंनि गोसोआवबो मोनसे बाथ्राया फैदों, हाबाब मानो बेबायदि जाखो, बेबायदि होननाय मोनसे गोसोआव दुखुआ फैदों। नंगौ अनजाग्राफोर, जेब्ला आंबो बे जाथायखौ खोनाबाय आरो जेब्ला आंबो रादाबाव मोनबाय, आंबो गोबां दुखु नांदों जे थारैनो मा जाथारखो। बेबायदि बावैसो आसामाव थांनाय जुलाइ दानाव प्राय 18 तारिखआव जोंनि आसामावबो जानानै थांबाय, जेरावहाय गोबां मानसिफोरा थैबाय आरो गोबां खहा जाबाय। दा दिनै फिन मास मोनसेनि उनावनो, दानसेनि उनावनो नेपाल रायजोआव बेबायदि जाहैबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाथायाव बेसेबां सुबुंफोरा जिउ हगारनो गोनां जाखो दासिम रिपर्टनि बायदिब्ला नोंथांमोना मिथिगौना? बे जादों जाहैबाय 160 मानसिफोर दासिमहालागै जिउ गोमानायनि कनफार्म जाबाय जे बिथांमोना थारैनो थैमारबाय होननानै 160आ कनफार्म जाबाय। आरो बिनि अनगायैबो गोमानानै थानाय 750 जन गोमानानै दङ दासिम, नागिरनानै मोनाखै, बिसोरनि मोदोमखौ मोनाखै। जानो हागौ बिथांमोना बहाबा थाखोमानाबो थानो हागौ, बबेबा गोजौ जायगायाव गिनानै थादोंबो जानो हागौ। नाथाय दासिमहालागै 750 मानसिफोरनि हिसाबफोरा गैया जानानै दङ, बिसोरखौ लोगो मोनाखै, बिसोरखौ नुवाखै। अनजाग्राफोर, नोंथांमोना दायो जि फोजोबस्रांनाय मोनसे दैबानाखौ नुगासिनो दङ, बे जादों जाहैबाय तिब्बत रायजोनिफ्राय फैनाय मोननै दैसाजों मोनसे जाफैनाय दैसा, जायखौ भटे क'शि आरो त्रिशुलि दैसा होननानै बुङो। बिसोर मोननैनिफ्राय ओरैबायदि दैया ज' जानानै, खौसे जानानै गाहाय फारसे ओरैबायदि उथिबोबाय, जेरावहाय प्राय 30 फिट गोजौ। साननानै नाय अनजाग्राफोर, 30 फिट गोजौ, 30 फिट गोजौआ बेसेबां गोजौ दै जागोन। आरो बे दैयाव जायानो फैदों, जि न'आनो दङ, जि दालाङानो दङ, गासैबो नस्थ' जालांजोबदों। अनजाग्राफोर, आं एसे आवगायावनो बुंखादोंमोन दि जे जोंनि भारतनिबो गोबां दावबायारिफोर बै हादराव दंहैयोमोन, बै जायगायाव दंहैयोमोन, जायफोरा हिन्दु फोथायनायनि, बिथांमोना बैयाव खुलुमनाय सिबिनाय खालामनो थांदोंमोन। बेयावहाय जोंनि भारतनिफ्राय
प्राय गासै 133 जन मानसि दङमोन आरो बिसोरखौ दायो नागिरनानै मोनाखै, बिसोरनि मोदोमखौबो मोननो हायाखै। दासिम बेबायदि जानानै दङ आरो लोगोसेनो 403 मानसिफोरखौ नागिरनानै मोनाखै। That means 750 मानसिफोरखौ नागिरनानै मोनाखै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना जुदि बे बिषयाव मोजांनिख्रुइ मोजां जुदि मिथिनो लुबैदोंब्ला एबा लेटेस्ट आपडेटखौ जुदि मोनबाय थानो हास्थायदोंब्ला नोंथांमोना नेशनेल लेभेलनि रादाबफोरखौ नायबाय थागोन, नोंथांमोना आपडेटफोरखौ मोनबाय थानो हागोन, लेटेस्ट आपडेटखौ मोनगोन। दा बेखिनियावनो आङो लाबोनो नागिरदों जाहैबाय बे जाथायखौ बाइबेला मा बुंदों। दिनैनि नेपालाव जानानै थांनाय जिथु जाथाय, जिथु दैबाना जानाय, बै दैबानानि बिसय बाइबेला मा बुंदों आरो बेखौ नायनायनि गेजेरजों एबा बाइबेलनि बै बाथ्राखौ जों गोसोखांनायनि गेजेरजों, बाइबेलनि बै बोसोन जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ जों नायनायनि गेजेरजों जोंहा आत्मिक जिउआव मा सोलोंनांगौ दङ, जोङो आत्मिक जिउआव बेसेबां जौगाबावनांगौ दङ, जोंनि जिउआव माबाफोर सिरि मोनखांनो गोनां दङ नामा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो बाइबेलनिफ्राय नायगोन। जेरावहाय नेपालाव जानानै थांनाय बै दैबानानि बिसय मा बुंदों जों बेखौ नायनि। दे अब्ला अनजाग्राफोर आं नोंथांमोननो बै बाइबेल सिरिखौ खोनासंहोग्रोनो हास्थायबाय जिसु ख्रिस्टआ मा बुंदोंमोन बै नेपालनि दैबानानि बिसय। लुकासनि 21 बालाब 10 सिरि, गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन, बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्राफोर बेयाव मा बुंदों? बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन। गिथावथाव जाथायफोर होननानै बुंदों। गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन, बेखौ नागारनानै मा जागोननो? गोबां गिथावथाव जाथायफोर जागोन। गोबां गिथावना जि नेपालाव जानानै थांबाय बे गिथावना जाथाय नङा ने? जेरावहाय 30 फिट गोजौ उथिदों दैया, दैसानि दैया, जेरावहाय सरासनस्रा जोंनि दैसानि दैया 1 फुट, 2 फुट, 3 फुट, 4 फुट, 5 फुट, 6 फुट, 10 फुटहालागै थांनो हागौ। नाथाय 30 फिट होननानै बुंदों। 30 फिट गोजौ उथिदों। बे सोमोनांथाव नङा ने? आरो जेरावहाय गासै न'फोरखौ बुखारनानै लाना थांबाय, जेरावहाय गोबां दालांफोरखौ बुखारनानै लाना थांबाय आरो गोबां खहा खालामबाय, गोबां मानसिफोरखौ सिथारबाय। आरो बे सोमोनांथाव आरो सोमोनांथावसिन जाथाया जादों जाहैबाय जेरावहाय अखा गैयामोन, अखा गैयालाबानो फैनाय दैबाना। बे मोनसे सोमोनांथाव। आरो बे बाथ्राखौ, बे सोमोनांथाव जाथायखौ सोर बुंदोंमोन जाहैबाय आरो मानो बुंदोंमोन, माब्ला जागोन होननानै जिसुआ बुंदोंमोन? बेनो जादों जाहैबाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ अलिभ हाजोआव थांदोंमोन आरो बै समाव बिनि सेलाफोरा थिख'यै थांनानै, एक्सट्रायै थांनानै जिसु ख्रिस्टनियाव सिरि सिरि सोंहैदोंमोन जे फोरबु नोंनि फैफिननाय समा माबायदि जागोन, जोंनो एसे खिन्थानो हागोन नामा? आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ, थारैनो जिसु ख्रिस्टआ बिसोरनो बै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, आं फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन। मा जागोन? बांग्रि मावनाय जागोन, गोबां गिथावना जाथायफोर जागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन जे बुहुमनि जोबनायनि सिगां सिगां, जाजमेन्टनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन। बेफोरखौ जिसु ख्रिस्टआ मोजाङै बेखेवनानै होदोंमोन। जेरावहाय बै नेपालाव जानाय दैबानानि बाथ्रायाबो हाबनानै दं। नंगौ, दिनै बाइबेला थोंजोङै बुङाखै जे नेपालाव दैबाना जागोन, बेखौ बुङाखै। नाथाय सोरबा नायगिरिफोरा, गुबुन नायगिरिफोरा बेखौबो सोंलु सोंगोन जे नेपालाव दैबाना जागोन 2026नि 26 आगस्टआव जागोन होननानै लिरनानै दोनदोंमोन नामा होननानै सोरबाया सोंग्राबो दं। अनजाग्रा नायगिरि लोगो, जिसु ख्रिस्टआ बाइबेलाव थि सम, थि बबेबा मोनसे बोथोर बेखौ बुङाखै। नाथाय जिसु ख्रिस्टआ बेखौसो बुंदों, बुहुमाव सोमोनांथाव खामानि जागोन, सोमोनांथाव जाथायफोर जागोन, बेखौसो बुंदों। आरो बे जाथायफोर जानायनि जाहोना जादों जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन। दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्टियान बिसा नोंथांमोन, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा नोंथांमोन, दिनै बेफोर जाथायनि गेजेरजों जों माखौ सोलोंनांगोन? अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टनि फैगोन साना खाथिनिख्रुइ खाथिसिन। बेनिखायनो दिनै जाथायफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। बाइबेलाव जि भबिसतबाणी, प्रफेसि खालामनानै दोनदों, जिसु ख्रिस्टआ जि बाथ्राफोरखौ बुंनानै दोनदों, बै बुंनानै दोननाय बाथ्राफोरा मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे गोबांनिख्रुइ गोबां बांबोगासिनो दङ। नंगौ, सरासनस्रा दैबानाफोरा जायो, नाथाय बेबायदि दैबानाफोरा जेहि जाया जेरावहाय अखा गैयालाबानो दैबाना जानाय। सोमोनांथाव जाथाय, बे जाहैबाय सोमोनांथावआव गोग्लैयो। आरो बे सोमोनांथावखौ बाइबेलाव जिसु ख्रिस्टआ बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां दुखुनांथावना बे जाथाय, नाथाय बिनि गेजेरजों जोङो आत्मिक जिउनि जिथु आहार, बेखौ जों जानो नांगोन। जिसु ख्रिस्टनि फैगोन समा खाथिनिख्रुइ खाथिसिन जाबाय। दा बेवहाय सिरि मोननानै थानाया गोनांथि, सांग्रां जानानै थानाया गोनांथि, आत्मिक जिउखौ बोलोगोरा खालामनाया गोनांथि। बेजोंनो लोगोसे जोबनायाव बेखौ खावलायलांनो हास्थायदों, जिहेतु जि जाथाया जानानै थांबाय, गोबां दुखुनांथावना जाथाय, गोबां सुबुंफोरा
थैनो गोनां जाबाय, गोबां न'खरफोरा बायफ्लेलांजोब्बाय, गोबां धोन सम्पति नस्थ' जादों, गोबांफोरा गाबनो गोनां जादों। दा बेयावहाय बेबायदि दुखु जानायफोरजों लोगोसे दुखु जाफानाया जोंनि गोनांथि एबा बे जिसु ख्रिस्ट'नि होनाय मोनसे बिथोन। बेनिखायनो साफ्रोम ख्रिस्टियान बिदा बिनानाव नोंथांमोन आर'ज खालामनो दाबाव, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जाय सुबुंफोरा गोबां दुखुआव दङ, जाय सुबुंफोरा न'खरनि मानसिफोरखौ सोद्रोमाफोरखौ खोमा जाबाय, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जेन बिथांमोननि दुखु दाहाफोरा गोख्रैनो जोबनानै थांथों। आरो लोगोसेयैनो आर'ज खालामदो खैफोदनि समाव जाय सुबुंफोरा खाथियाव दङ, जाय हादोरफोरा खाथियाव दङ, गासैबो जेन खौसेथि जानानै बै जेंनाखौ जेन समाधान खालामो एबा जायफोरा दुखुआव दङ बिसोरखौ जेन मदद होयो, हेफाजाब होयो, बिनि थाखाय आर'ज खालामदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव बेखौनो खावलायनानै दोनबाय जे आर'ज खालामनो दाबावसै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव मिथिहोदो आरो लोगोसे बै नेपालनि जाथायनि थाखाय आर'ज खालामनो दाबावथार। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।